हाया बेनि थाखायनो प्रमद बर' हाथाव आरो बिटिसि बासाव बे मोनसे स्ल'गानजों बिथांमोना रेलि खालामो। हाग्रामा महिलारिया बिटिसिखौ बासायनोमोनब्ला थांनाय पावारनिफ्राय दोरोदखांनायनि उनावनो रायजो राजाफोरनि गेजेराव बे इस्युखौ लानानै खामानि मावनांगौ। खिन्थु बिथाङा बेखौ खालामनो नागारै बर' रायजो राजाफोर प्राय 6 मास आनज्रायना थानानै सोरखौबा थाखा जाहोनानै थाखानि घुस होनानै पावाराव फैफिननो जिथु नाजादोंमोन, जि सिमांजों बिथाङा प्रेक्टिकेल इमप्रेक्टिकेल बायदि सिमांजों बिथाङा जिखिनि खामानि मावदोंमोन 6 माससो बर' रायजो राजाफोरा गोजानाव थानानै दा बेबायदि सोलो बोलो खालामनानै जिबायदि जेबो उपाय मोनैखाय फेलें जानायखाय दिनै नंखायखौनो रायजो राजाफोरनि गेजेराव फैनानै प्रमद बर'नि एगेन्स्टै प्रसार खालामगासिनो दं। प्रमद बर'आ रायजो राजानि थाखाय खामानि मावदोंना मावाखै, बिटिसिनि थाखाय खामानि मावदोंना मावाखै, बेखौ रायजो राजाफ्रा नुगासिनो दं। दिनै हाग्रामा महिलारिया बर' रायजोनिफ्राय गोजानाव थानानै जों बिटिसि सरकारा मा मावदों बेखौ बोरै मिथिनो, बिथाङा बोरै नुनो। दिनै बिथाङा जातिनि थाखाय खामानि मावबा खालि पावाराव थायोब्लासो खामानि मावनो हाया, पावारनिफ्राय दोरोदनानै थानानैबो जातिनि समाजनि मोजांनि थाखाय खामानि मावनो हायो। खिन्थु बिथाङा दा दिनै बर' जातिखौ सिबिनो गोसो गैयैखाय खालि पावारखौल' नांगौ जानायखाय बेनिखाय प्रमद बर'खौ बोरै नंखाय बाला बुंनानै बोरै पावारनिफ्राय होखारनो हागोन नामा बेबायदि मोनसे मावगोन बेबायदि सिमां नुनानै खामानि मावनो ओंखारदों। आरो बेखौ रायजो राजाफ्रा खुनु दिन चान्स होआ। दिनै जों बुङा जों चान्स होआ, खिन्थु रायजोफ्रानो चान्स होनाय नङा। खारन रायजोआ बिथांमोननि सायाव फोथायनाय गैलिया आरो फोथायनाय गैयैखायनो थांनाय बाराव बिथांखौ सरकारनिफ्राय बोख्लायदों। आरो बिथांखौ फोथायनोब्ला बिथाङा सरकार दानांगौमोन। आरो बेनिफ्राय दा बाब्राबाबो दाथ' सरकार दानो हालिया, खारन बिथांहा जि समाव सोद्रोमा 17 दंमोन, 17 जन सोद्रोमा दंमोन, बे समावनो बिथाङा सरकार दानो हायाखै। दिनै बिथांनि मावथिफ्रानो बिथांनि MCLAफ्रानो गायै गायै थांनानै मात्र 11 जनल' दंसै। 11 जनजों बोरै सरकार दानो। बेनिखाय बिथाङा दा बे गावनि दुरबलता थांनाय 17 बोसोराव बिथाङा जे करापसन खालामबाय, बिटिसि सरकारखौ 3000 क्रर थाखा दाहाराव गोदो होना गालांबाय। दा आरो बे दाहारखिनिखौ सुफुंनायनि दायित्वखौ जों इतिमধ্যे लाबाय। इतिमধ্যे जों सुख'नानै प्राय 500सोबो गैला खोमा, 500सो एसे खमसो दङसो सुख'नो गोनां। दा बेखिनि दाहार खालामना गालाङालासिनो रायजो राजानि खामानि मावनायबा दिनै बिटिआर ओनसोलनि लामा सामा जोंजोबगौमोन। बिटिसि ओनसोलनि स्कुलफ्रा हयथ' गोबाङानो 10% नङाबा 50%सो न'फ्रा मोजां जागौमोन। आरो बिटिसि ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा जेरावहाय दै मोनलोङाखै बिथांमोन दै मोननायनि बेबस्थाखौ मोनदोंमोन। खिन्थु बिथाङा सरकारनि रायजो राजानि जौगानायनि खामानि मावनो गोनां थाखाखौ हारसिं जानानै दोननानै दिनै गासैबो माबायानो बांसिनानो सिडि फान्डनि दा माबा जानानै दं दाहारा। आरो सिडि फान्डआ बे हाग्रामानि पियरलि बिनि हारसिंनि माबा फान्ड, बेलेग बेलेग डिपार्टमेन्टनि फान्डखौ बे सोना लानानै सिडिआव सोना दोनसै, ओमफ्राय गावनि डिपार्टमेन्टनिफ्राय खामानि रायजोफोरनि खामानि जा फैसा फान्ड गैया होनना मिथिनानैबाबो खामानि मावहोनानै दा दाहाराव गोबाव होनानै दोनदों। बेनिखाय बिनि बेबायदि दाहार बे गालांनो नाङामोन। जुदि रायजोखौ मोजां मोननायबा, एरियानि जौगानायखौ मोजां मोननायबा, जायगाखौ गावनि बिमा हादोरखौ मोजां मोननायबा बेबायदि दाहार गोदो होनो नाङामोन। दिनै बिथांनि बे सिमाङा जि गावनि बिमा हादोरखौ दाहार गोदो होना गालांबाय, बे बिमा हादोरखौ मोजां मोनो होननानै बुंनायखौ रायजोआ फोथायनो। दिनै जोंनि सरकारनि समाव अन्तत बेबायदि दाहार जायाखै। जों जिखिनि आसनि लादों बेखौ कमप्लिट खालामदों। जायफोर ठिकादार बिथांमोननोबो जों बिल होदों, रावनोबो बाखि दोनाखै। बेनिखाय हाग्रामा महिलारिया जिबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोफोरनि मेगनाव हाद्रि सारनो नागिरदों, रायजोफ्रा एसेबां जाम्बा नङा। हाग्रामाया गाव जाम्बा जानो हागौ, खिन्थु रायजोफ्रा जाम्बा नङा। सोर मा मावदों, सोरनि थाखाय मावदों, सोर बबे लामाथिं थांदों, बबे लामाथिं दैदेनलाङो जातिखौ, बेखौ रायजोफ्रा सिनाय रोङै नंलिया। बेनिखायनो बिथांनि बे प्रसार खालामनायाव रायजोफ्रा फोथाया। बेनिखायनो जों गियाखै जे बिटिसि सरकार, प्रमद बर'नि नेतृत्बआव जि सरकार, बे सरकारा मोजाङैनो सोलिगोन। आरो जों फोथायनाय दं रायजोफ्रा नेक्स्ट इलेक्सनावबो UPPLखौनो गादियाव फज'नो बरायगोन।